Hi, hi. Terenga, hi, hi. Public হারাহাস্তি বন্ধ করো। দংশন শিখাও মুর্দাবাদ। মুর্দাবাদ, মুর্দাবাদ, দংশন শিখাও মুর্দাবাদ। মুর্দাবাদ, মুর্দাবাদ। Illegal timber trafficking, down. Terenga, hi. Ranjit Busumutari, murdabad. Ranjit Busumutari NGO, murdabad. Anti-public NGO, murdabad. Anti-public EM, murdabad. Ranjit Busumutari, hi. Ranjit Busumutari, hi. Service provider NGO, murdabad. We want justice. Dongfang Skau Bondo Kalam. Dongfang Kaunai Bondo Kalam. NGO ni nama Dongfang Kaunai Bondo Kalam. Ranjit Busumutari, hi. Ranjit Busumutari, hi. We want justice. We want justice. Ranjit Busumutari, hi. Dongfang Skau, hi. Ranjit Busumutari, hi. Ranjit Busumutari, go back. Ranjit Busumutari, go back. We want justice. Public হারাহাস্তি করা বন্ধ করো। এনজিওর নামত টিম্বার চুরি করা বন্ধ করো। এনজিওর নামত টিম্বার চুরি করা বন্ধ করো। We want justice. सान्तिपुर आउटपोस्टनि मोनसे गामियाव आठथा सेक्टर इलिगेल टिम्बार ट्राफिकिं जानायखौ जे पाब्लिकफ्रा हमनो मोन्दों, जे दस्रा एनजिअनि मेम्बार्सफ्रा जे हमनो मोन्दों, बे टिम्बार खावनायखौ जों खोनानो मोन्दों जे 640 CFTनि दंफां बेखौ EM रन्जित बसुमतारी जे EM जोंनि BTCनि बिनि फर्म जानाय एनजिअ जेखौ सार्भिस प्रभाइडार आरो सार्भिलेन्स एनजिअबो बुङो, बे एनजिअआ इलिगेलि टिम्बार ट्राफिकिं खालामदों। बे खालामनायनि थाखाय जोङो बनसु आरो आबसु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन आरो बर' फरायसा माहारियारि आफाद बनसु जोङो फैनानै बेवहाय धरना प्रदर्शन खालामफैदों आरो डिसिनोबो जोङो मेम'रेन्डाम होनाय जादों। बे मेम'रेन्डामाव जोङो बेखौनो डिमान्ड खालामदों जे चिरां डिसिनाव जे थाबैनो जाय कालप्रिटफोर बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ। बिसोरो एनजिअनि नामाव इलिगेल खामानि मावगासिनो दङ। दा पाब्लिक एनभाइरनमेन्ट आरो लकेल ट्राइबेल्सफोरनि फरेस्ट भिलेजाव जाय थायो बिसोरखौबो हाराहास्ति खालामगासिनो दङ, हेबक जागासिनो दङ गामिनि मानसिफ्राबो। दा बे कमप्लेन फैदों। दा ओंखायनो बे एनजिअखौ बेन खालामनांगौ आरो जाय कालप्रिटफोर बिसोरखौ हमनांगौ, दंफां सिखावफोरखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ आरो साजा होनांगौ। आरो जे एनजिअ जे जोंनि EMनि फर्म खालामनाय बे इलिगेल एनजिअ जे जायगायाव जोङो बिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ जों मोनाखै। दा नामाव सार्भिस प्रभाइडार सार्भिलेन्स एनजिअ होननानै बुंगासिनो दङ, बाट दे आर डुइं इलिगेल एक्टिभिटिस। बे मारै एनजिअ जानो हानांगौ इलिगेल एक्टिभिटिस खालामनाय एनजिअ माने अर्गेनाइजेसना। दा ओंखायनो जोङो तीव्र कन्डेम खालामदों, तीव्र गरिहना होदों जे बेफोरबायदि एनजिअखौ बेन खालामनांगौ आरो बेफोरबायदि दंफां खावलायलायनाय पाब्लिकजों हमजालायनाय एनजिअआ एसे माने लाजिनांथाव एनजिअ। दा बिनि थाखाय बेखौ बेन खालामनांगौ। आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनोबो हरदों, आसाम प्लास सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो आरो मानगोनां CEM जोंनि प्रमद बर' साहबनोबो जोङो बे मेम'रेन्डामखौ गथायनाय जादों थ्रु डिसि। दा जोङो आरोबाव जोंनि डिमान्डआव बेनो जे फरेस्टनि मोजांनि फरेस्ट भिलेजनि थाखाय मोजां खामानि मावालासै जोंनि EMआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि EMआ बेफोरबायदि सिखाव खामानि मावगासिनो दं नामा? बे बिराद गिदिर सोंथि जानानै दं जोंनि BTC पाब्लिकफोरनि गेजेराव। दा पाब्लिकफ्रा दुखु मोनदों, लकेल भिलेजार्सफ्रा दुखु मोनदों। बेफोरबायदि इलिगेल खामानि मावग्रा EMखौ जों डिमान्ड खालामो जे जुडिशियेल इनकुवारि जानांगौ
बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव जुडिशियेल इनक्वायरि जानांगौ नङाबा बेफोरबायदिनो दंफां दानजाबाय थागोन बेफोरबायदिनो दंफां सिखाव मुर्दाबाद बेफोरबायदिनि दंफां सिखाव मुर्दाबाद बे फरेस्टनि जे गामिनि मानसिफोर बिसोरबो अयनाय खालामजाबाय थागोन सोरबा गावथारजाबाय थागोन सोरबा बुजाबाय थागोन ओंखायनो जुडिशियेल इनक्वायरि जानांगौ on the Department of Forest and Revenue of BTC. Thank you.